जों बयबो मिथिगौ मोनसे नखर बुंनाय लोगो लोगो बे नखराव बिहाव थागोन, बिखुनजो थागोन, बिबोनांफोर थागोन आरो बायदिसिना सोमोन्दोनि मानसिफोर थागोन। दा बै सिख्ला समावनो नोङो प्रिपेयार जाना फैनांगोन, मेन्टेलि प्रिपेयार जाना फैनांगोन जे बे नखराव बिहाव दं, बिखुनजो दं, बिबोनां दं आरो बायदि सोमोन्दोनि मानसिफोर दं आरो गावनि फिसाय दङ। बे गासिबो सोद्रोमाफोरजों मोजाङै गोरोबनानै गंसे नखरखौ मोजाङै सलायगोन। नाथाय जों आथिखालाव नुनो मोनो जों सिख्ला समावनो मेन्टेलि प्रिपेयार जायाब्लासिनो जुलि जायो, जायनि थाखाय साननैसोनि उनावनो बिहाव बिखुनजोजों नांलायो, बिबोनांफोरजों नांलायो, बिनि बाय बाहागिफोरजों नांलायो बा गाज्रि मोनलायनानै गुबुन जायो। बे गुबुन जानाय जोंनि जे आखुफोर बियो बर' हारिनि गेजेराव थाब थाब जानो हमदों। गथ' सासेखौनो मोना बेनि सिगांनो गुबुन जानाय बेबायदि थासारिया जोंनि हारिनि गेजेराव गोबां जानाय मोनदों। गंसे नखर बुंनाय लोगो लोगो नों बे नखरनि सासे हेड जाफैगोन, नों बे नखरनि बिगोमा जाफैगोन। बेवहाय नोङो बिहाव बिखुनजो बिबोनां बायदि गासै सोद्रोमाफोरखौ नों बजबना लानो रोंनांगोन। गावनि बिमाखौ जेरैबायदि नों न' थानाय समाव गावनि बिमा बिफा बिफंफोरखौ जेरैबायदि गावनि आंगो सानोमोन, बै हौवानि नखरावबो फिसायनि नखरावबो नों साननांगोन जे साफ्रोमबो सोद्रोमाया साफ्रोमबो नखरनि सोद्रोमाया नोंनि आंगो होनानै बिहाव बिखुनजो बिबोनां गावनि फिसाय गासिबो गावनि आंगो होना